खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे सेकेन्ड चेनेल पि नार्जारी ब्लग चेनेलाव बयखौबो बरायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङै दं होननानै आंबो एसे मोजाङैनो दङ। दिनै जोङो जोंनि बर' हारिनि मुंदांखा एक्टर जाय एक्टरा आथिखालाव भिडिअ बानायला बा सावथुन बानायला बिथाङा एलबाम बानायोमोन, गोदो गोबां एलबाम बानायदों, जोबोर मोजां मोजां एलबाम बानायदों। जों जेब्ला उन्दैमोन बै समनिफ्रायनो बिथांमोना बानायदोंमोन, नाथाय आथिखालाव बिथांमोना फैथारासै, ससियेल मिडियायावबो नुजायाखै। बिथांनि सायावनो जों सावरायगोन। राजु एक्टरा बे समाव मा खालामगासिनो दङ, बिथाङा मानो एफाग्राब गोबाव गेप्स लाखो बा दोनथ'खो, बेखौ जों सावरायगोन। बेनि बाथ्रा जों सावरायनो फैदों। अब्ला जों सावरायनोसै। राजु एक्टर बिथाङा माखासे लोरबां जानानै दं होनदों, बिथांनि देहाया एसे लोरबां होननानै बुंदों। जायबा BTR इनफो स्टुडिअ बिथाङा इउटुब चेनेल दङ बे मुंजों। बिथाङा गावनि भिडिअनि गेजेराव थांनाय 13 सान सिगां माने बुंदोंमोन आरोना, बिथाङा राजु एक्टरा माने लोरबां जानानै दङ, देहाया फ्रेक्सार जानानै दङ, जाब्रबथाय जादों, एक्सिडेन्ट जादों। नाथाय बिथाङा माब्लासिम हामगोन बेखौ रोखा बुङाखै। आरो बिथाङा जेब्ला हामगोन अब्ला बे जोंहा आदा BTR इनफो स्टुडिअ बिथाङा भिडिअ बानायगोन जाहैबाय, इन्टारभिउ लागोन जाहैबाय। बिथाङा मानि थाखाय सावथुन मुलुगनिफ्राय थांखो आरो दा बिथाङा आथिखालाव मा मावगासिनो दङ बेखौ सावरायगोन जाहैबाय इन्टारभिउनि गेजेराव। नाथाय दासान्दि बिथाङा लोरबां जानानै दङ, देहायारि जेंना जानानै दङ। गोबां दुखुनांथाव नङा होमबा लोगोफोर? राजु एक्टर बिथाङा गोबां मोजां एलबाम बानायदोंमोन, माखासे आं देखायगासिनो दङ, नोंथांमोना नायबानो जाबाय उनाव। गोबां मोजां बानायदोंमोन आरोना। आं सानगासिनो दंमोन बिथाङा मा जाखो, बिथाङा दासिमबो खनसेबो नुजाथिफैला। जेरै सुखबीर बिथाङा नुजाथिफैबाय, राजिब एक्टर बिथाङा नुजाथिफैबाय, प्रकाश बिथाङा नुजाथिफैबाय, नाथाय राजु एक्टर बिथाङा नुजाथिफैला। आं गोबां दुखु मोनदोंमोन, नाथाय दा एसे मोजां मोनदों बिथांनि बाथ्राखौ खोनानानै। बिथाङा थाबैनो फैगोन होननानै बुंदों, माने सानसे समाव फैगोन आरोना। दासान्दि फैथ'वा जाहैबाय, मानोना बिथाङा दा एसे लोरबां जानानै दङ। जेरै पाम्पुली बिथांमोना फैबाय, संगिना बिथाङा फैफिनबाय माने संगिनायाथ' इउटुब चेनेल दंखायो। लोगोसे पाम्पुली बिथाङा थियेटाराव दंखायोआनो। लोगोसे राजु बिथाङासो फैयासै। बिथांखौ गोबां आसा खालामदोंमोन जोंनि रायजोफोरा, नाथाय बिथाङा मा जामारदों बेखौ जोङो रावबो मिथियाखैमोन। दा जों एसे मिथिबाय जानांगौ। बिथाङा दा लोरबां जानानै दङ, देहाया एकदमबारे फ्रेक्सार जाना दं जाहैबाय, जाब्रबथाय जादोंमोन जाहैबाय। नाथाय जाब्रबथाया माजों जादों माजों जायाखै, बा एक्सिडेन्टआ माजों जादों माजों जायाखै बेखौ मिथिनाय जायाखै। जायखिजाया आदाया बुंनाय बायदिब्लाथाय देहाया लोरबां जानानै दङ आरो थाबैनो लाबोनो नाजागोन होनना बुंदों। आरो बे जायबा आदा BTR इनफो स्टुडिअनि मालिक बा बिगोमा, बिथाङा थाबैनो बेनि सायाव भिडिअ बानायगोन आरो लोगो हमगोन जाहैबाय आदा राजुजों। जों बेखौनो आसा खालामो आदा राजुनि देहाया थाबैनो मोजां जाथों आरो थाबैनो जोंनो भिडिअ लाबोनो हाथों आरो बिथाङा थाबैनो सावथुन मुलुगाव फैफिननांगौ। जोंनि रायजो राजाफोरा खावलायनाय बाथ्रा बियो। आंनि सिगाङाव मानसिफ्रा बुंहरबाय थायो, आदा राजुआ मा जाखो, बिथांनि सायाव भिडिअ बानाय, बायदि बाथ्रा बुंहरबाय थायोमोन आं सिगांहाय। नाथाय आं जेबो मिथियाबालासिनो माखौ भिडिअ बानायनो, बेबायदि जादोंमोन। दा बेनिखायनो आं दिनै बेखौ बानायनाय जाबाय भिडिअ। मानोना नैबे जोंनि आदा BTR इनफो स्टुडिअ बिथाङा बेनि सायाव बाथ्रा बुंदों, बेनिखायनो आं बे भिडिअखौ बानायनाय जाबाय। अब्ला लोगोफोर नोंथांमोना मिथिबाय जानांगौ राजु एक्टरा मा जाखो, बबेयाव दङ, दासान्दि मा खालामगासिनो दङ बेखौथ' मिथिला। दासान्दि मा खालामगासिनो दङ, बिथाङा मानि थाखाय एफाग्राब गोबाव गेप्स थाखो बेखौ थाबैनो मिथिसिगोन। अदेबानि भिडिअ बानायगोन जायबा जोंहा नैबे आदा BTR स्टुडिअ इनफो बिथाङा भिडिअ बानायगोन जाहैबाय, इन्टारभिउ लागोन। बे इन्टारभिउनि गेजेराव आदा राजु एक्टरा फोरमायसिगोन। अब्ला जों बेखौनो आसा खालामो, आनान गसाइनाव जों बेखौनो आर'ज गाबो, आदा राजुनि देहाया थाबैनो मोजां जाथों। दा बिथाङा लोरबाङाव दंब्लाथाय थाबैनो गसाइनि अननायाव थाबैनो मोजां जाथों, जों बेखौनो आसा खालामो। अब्ला नोंथांमोना मिथिबाय जानांगौ बिथाङा दासान्दि माबायदि हालोदाव दङ, बेफोरखौ मिथिबाय जानांगौ। नोंथांमोना बेनि सायाव मा बुंनो सानो? नोंथांमोना जुदि माबा मोनसे बुंनो सानोबाथाय नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय। आं बेखौनो बुंनो सानो, बिथांनि देहाया थाबैनो मोजां जाथों। अब्ला गोजोन्थों, एसेनोसै जै बर' हारिनि। आरो जाय बिथांमोना साबस्क्राइब खालामगासिनो दं खालामबानो जाबाय, आरो जाय बिथांमोना लाइक खालामदों गोसो दं खालामबानो जाबाय। जुदि खालामनो गोसो गैया दा खालाम, बे नोंथांमोननि गोसोसो। बागुरुम मोसाहां रुमबां खानाय लानानै आंनि गोसोखौ खावना लांबाय नों, आंनि गोसोखौ बोना लांबाय नों, असना नोंनि थेखा, असना नों खिन्थाखा। बागुरुम मोसाहां रुमबां खानाय लानानै।
मोनब्ला नोंखौ नुबोला गोरबोनि खोथाया गोरबोआवनो सौग्रावबायल' थायो सौग्रावबायल' थायो जारु खावलायाव नोंनि खेबसे खुदुमनि आइलि जाइलि खानायखौ खेबसे बिलिरनि जारु खावलायाव नोंनि खेबसे खुदुमनि आइलि जाइलि खानायखौ खेबसे बिलिरनि